Tini di porjorao khwai baijalbari amchayo kaisa TTAADC hapangni simi Khlaijak tongmani football playground. Abono thangi naikha TTAADC hapangni EM Suhel deborma te EM babaronjong diang. Borokno karibo aro thangi manjakha TTAADC hapangni engineer ro. तो बहुत काम नो जो लाइथाने अनेक किसु डिस्कशन किए नो चिनी यूथ्स रंबाय स्पेशली चिनी जरा न्यू जनरेशन रंबाय बरनी काम बाय नो वन सुगे जो स्टेडियम रो क्लाइने ये चिनी यूथ्स एंड स्पोर्ट्स नि अफेयर्स नि चिनी EM सुहेल नि दुबई के बोर्ड जैसे नailaikha अब चिनी महाराष्ट्र नि नेतृत्व तो के बरो जेता जो फाइने पेमानी एक्चुअली लाई थाने 2022 अब ऑलरेडी चिनी महाराष्ट्र बेखेरो मतलब फाउंडेशन स्टोन ले खेपायमन परो काम चले न तो तबे जे चिनी काम ताने एक जन जे कॉन्ट्रैक्ट वो सामुनो लाने बनी दुईटा जगह तो काम चले तो एक टाइम के खमलुंग मोटामुटी न पाइनानि उतंखा के बरो बो स्टार्ट उतहा के बरोनी वर्क स्टेटस जों नायनो फेखा तिनियो एक्चुअली बो एग्री चिनी इंजीनियर विंग बायखि बनो काम मन नायनो बरो तांरियो आवन बाय जेतु पार्ट ऑफ द एनी डिपार्टमेंट क्लायो आवन बाय आं कोनो तिनिरो फाइ नायखे काबारि हारो फीलिंग तो बो माने रेनी सीजनो ल पाइने या कारण सा प्रॉब्लम तो जे गाड़ी हाबनानि बा बरो लैंड लेवलिंग जे खेनानि ठीक मते सुविधा मते उया कोनो मयो आबन बाय किसु दिले ले मयो तबे काम कनो पाइने हमन थाइगा सर बाइजल बारी खवाइ जुनाल यानदारा चिनि बाइजल बारी साबजुलनि बिसिंगो चिनि TTAADC हापंनि बुखाक्ते चिनि बुबागरानि नायकल फांबाय चिनि ऑनरेबल CM नि तिदलुमबाय चिनि बाइजल बारी आमचे जों कायसा फुटबल स्टेडियम मानखा दाबो अबनि सामुं चलि दङ थाने जरो जों चिनि बुबाग्राबाइन फाइ जोंरो जे फाउंडेशन जे ओ स्टोन जों कायलाइखा ओ जागाबो मे दाबो अबनि सामुं चलि दङ गामनो जों इमिडियेटली सामुं दाक्ति पारिना बागै चिनि फुटबल थंग्रं बागै जों कायसा काम युसि दङ दाते चिनि जे एस्ट्रोटाप जे स्टेडियम ना थाङै दङ जागाबो आनबो जों चिनि ओ सामुं जों चिनि ऑनरेबल EM बरंगनां बबरंजन दियां ते चिनि स्पोर्ट्स डिपार्टमेंट PO ते चिनि एग्री इंजीनियर ते खरं इंजीनियर दङ ते चिनि जस सोशल एक्टिविस्ट बरे पालख्लाय जोंरो विजिट खालामफेके जाहाथे जों स्टेडियम जों दाक्ति न कमप्लीट खालाय बसखांगो जों चिनि थंख्रं नन बागै जोंरो बावनो सनामनानै बाजेट दखौ बस दङ चिनरो बाजेट दङ 5 crore 36 lakh 49,000 अवन बाजेट अब ताबक सामुं चलि दङ गाय इमिडियेटली सामुं पाइना बागै बरक डकिं दलाय दङ वाति दङ तै बसरक नांनाबो पाइना बरं तो को वाति रकरिं के दाकिन पाइनि बक साजा किन्तु वाटिन बागै बर काम बिसि गजार मजार स्टप होइता तेव माइनो खुमलुंग बक काहे चलि दङ आ खुमलुंग एस्ट्रोटाप जे स्टेडियम आबो अलमोस्ट कंप्लीट नाय तखा आबोते 30 days मिशन होगाबो कंप्लीट गनो आबो न्यागलबो जों तिसाचिनि TTAADC हाबनो स्पोर्ट्स डिपार्टमेंट बखाक्तिबो जों आरो जों DFL जों जेंना थाङै दङ आबो न्यागो ओमा हाय स्टेडियम ताबसो जरा कयता तांजा जों चिनि TTAADC हाबनो बखाक्तै जों तिनटा जों जेफोर TTAADC हाबनो जों तिब्रा मता फाक्या आफ्रो आं साबाय थां आनि स्पोर्ट्स एन्ड यूथ अफेयर्स डिपार्टमेंट बखाक्ति प्रोजेक्ट्स नामानि आउन बिसिंगो जों पासटा सेंक्शन खा फियाबा पासटा सेंक्शन फानो जों जत मालिया स्टेट अफ बासनारखा जों तीनटा रहमान बिसिंगबो कायसे खुमलुंखा कायसे बाइजलबर ते कायसे किलांना तमनि अब किसा आ जगह बंगनि आरोनि MLA नि प्रॉब्लम नि बागै जों आरो सामु खालायमें तका होपफुली बसखांगबो जों आरो खालायमान नि खाख्लाय